नैबे गोजौआव बर'निनो आखल मा सोलिगासिनो दं इउनिसेक्स लाइभ देखायनो नाजानो थांगासिनो दङ बर'आनो मा खालामदों बेवहाय भिडिअआ बिराद इम्परटेन्ट जागोन बिनि सिगां माखासे आपडेटफोरखौबो होलांनो नाजाग्रोगोन नोंथांमोननो थांगासिनो दङ जों बाव ज' दं दा बे आब' जाय लेंहरदों बिसिनिनो न'खरनि आदा मेट्रिक पास जानायाव मा टाइपआव नोंथाङा गथ'फोरखौ एनकारेज खालामनो थुलुंगा होनो मा टाइपआव बान्था होदोंमोन आदा माने बेखौथ' धर' जोंनि माने बर' मिडियामनि गथ'फ्रा बहुद उइक बे हिसाबै जोंनि काजलगाव हाइ स्कुला बेयो बिराद उइक बे हिसाबैनो आङो काजलगाव हाइ स्कुलाव परिखानि दान मोननै सिगां माने धर गथ'फोरजों क्लास 10नि गथ'फोरजों जिरायलायनानै मोनसे ओरैबायदि माने बिसोरखौ थुलुंगा होदोंमोन बा मोजां फरायनो थिननायजों लोगोसे आं बिसोरखौ होनदों नोंसोर जेसेबांखि जन सेथि मासियाव उथ्रिनो हागोन बेखिनिनो आङो 10,000 बान्था होनाय जागोन होननानै आङो बेबायदि खोथा होनाय जादोंमोन बे हिसाबै बाव 8 जन जादों फार्स्ट डिभिजना 8 जननो होनाय जादों ओमफ्राय बिवेकानन्द इंलिश मिडियाम केन्द्रीय बिवेकानन्द माने इंलिश मिडियाम हाई स्कुलनो माने टप 4 माने साब्रैनो टपारनिफ्राय साब्रैनो होनाय जादों ओमफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म एकाडेमि जे बर' मिडियाम स्कुल दं प्राइभेट काजलगाव बेनोबो टप 4 माने साब्रैनो होनाय जादों ओमफ्राय सबाइझार हाई स्कुलनिफ्राय माने जाय हाइस्ट मोनदों बे गथ'नो सासे होनाय जादों आरो बिलासपुर मनसुरिया हाई स्कुलनिनो माने टप माने हाइस्ट मार्कनो सासेनो होनाय जादों आरो धर' पानबारिनि जे माने सारा चिरां डिस्ट्रिक्टआव जाय गथ'आ बयनिफ्रायबो बांसिन मोनदों बेनो होनाय जादों आरो आच्छा गासै 19टा माने आङो माबा गथ'फोरनो होदों माने 19टा ओरैबायदि काजलगाव हाइ स्कुलाव माने फार्स्ट डिभिजनजों लोगोसे बे थार्ड डिभिजनानो जा बा सेकेन्ड डिभिजनानो जा जाय गथ'आ बे क्लास दिनैयाव 5निफ्राय फरायबाय बे 10 बोसोराव जाय गथ'आ साबसिन आखल देखायनो हादों बेखौ आङो स्कुलखौ सेलेक्ट खालामनो होनो थिनदोंमोन बेनो आरो माने 10,000 होनाय जादों दे आदा गोजोननाय थाबाय थ' नोंथांमोना ससेबाबो खोनाबाय बे आदानिफ्राय गथ'फोरखौ थुलुंगानो एनकारेज खालामनो गावनिफ्रायनो दान रां बान्था अनसुंथाइ हिसाबै बेसेबां गथ'फोरनो होदों नोंथांमोना खोनाखाबाय थ' जोंबो माने प्राउड फिल खालामो आरोना जोंनि बर'आव जे बिदि दङ बे आरो ओमफ्राय देखायबावगोन आब'मोन FNFनि मालिक लफायनि सोर नायनो हागोन र' हाबाब कास्टमार आबो फैबासो माने नैबे आब'आ लाजोबनोसो लुबैखो ना माखो नैबे जाहैबाय आब'आ FNF लफाय नैबे आब'आ सिजौ ओमफ्राय नैबे आब'आ FNF सिनायबायना नोंथांमोना गोजोननाय थाबाय दे नोंथांमोना गोबाङा ब्रान्ड हिसाबै सेलेक्ट खालामो FNF लफाय सिजौ बिथांजोमोन अनार आब'मोनखौबो नुबायानोसै बैसोरनो दा बावहाय दङ आरो माखासे नै सिफ्रा देखायगासिनो बिथांजोमोना सासे खनायाव थानानै मिनिखुमागासिनो दं आंखौ नोंथांमोना मिथिखागोन बेखिनि जायगाखौहाय क'क्राझार बिसाल खाथियावनो नैबेजों गाखोलांबाबो मोनो आरो नैबे सिंजों थांबाबो नैबेयाव सिंजोंनो थांनो र' जों गाखोबोखांनानै नैबाव नुदोंना नोंथांमोना इउनिसेक्स पार्लार हाबनि लाइभ आं हाबफैनानै बारा शकिं जाना नोंथांमोना बिसि फिसाय जोंनि बर'आनो आदामोना नैबेखौहाय बानायदों लाक्जारि इउनिसेक्स सेलुनमोन नामा आदा ओमफ्रायहाय मालानिफ्राय अपेनिं जायामोन 24 अब्लाथ' सप्तासेयानो जायाखै मा फेसिलिटिस मोनो नोंसिनियाव सेलुननि गासिबो मोनबाय लेडिस जेन्टस स्ट्रेटनिं खानाय सिननाय स्मुथनिं कालारिं गासिबो मासाज टासाजफोरबो दं नामा बडि मासाज गैया ना गैया बाखि गासिबो दंजोबो
ओमफ्राय प्राइसफ्रा रिजनेबल दा जेरै सोलिबाय थादों ना औ थिग ओमफ्राय सोर सानखांग्रोनानै बानायखो मेदामासो बानायदों मेदामा ना ओमफ्राय नोंबो थायो आरो ना आं ओरैनो दिनै ओरैनो थाफैदों दसे आच्छा आच्छा मेदाम गैयिखाय दे खानाया बारा गैखाया गोबाङा दहाय फार्स्टआवहाय शक जादोंमोनदां मा देखायनो थांदों बियो होननानै थ' जोंनि बर'फ्रानो नै बिदि रोंदोंब्ला जों गुबुनफोरनावसो गोबाङा थाङो नाथाय बर'आनो बिदि खालामबाय जायगा लकेसनखौबो आं खिन्थाना होखाबाय नोंथांमोननो क'क्राझार बिशालनि सेरावनो एसे साहाजोंहाय ओरै फुमानि गोजौआव फुमा गिदिर सिम्बल होनाय दंखायो बेनि गोजौआव नायबानो नुगोन बे सेलुनखौहाय आदा आरो बाजै बिथांमोना बेखौहाय खुलिदों स्टाफफोराबो बर'फोरबो दं आरो माखासे स्कप मोनदोंना आरो बिथांमोनाबो होदों खस्थ' खालामनानैब्लाबो जे बिदि सानखांनो रोंनाय बर'फ्रा बेवहाय गोजोननाय थानांगौ आरो जोंनि गोबाङा इयुथ्सफ्रा मटिभेट जाखानांगौ सोलोंनो नाजानांगौ साख्रि बाख्रिजोंल' आजिखालि जेबो जाला थ' बेबायदि आंबो दा एसे सिनजानाय होनसै बेवहाय नैबे स्ट्रेटनिं खालामगासिनो नै बेबायदि वाशरुम गासैबो दंजोबो नै गासैबो फुल्लि स्टेन्डार्ड मेनटेन खालामनानै बिथांमोना बानायदों अपेनिंआ बारा गोबाव जायाखै नैफोरो नैबेलाय मानि थाखाय फेसियेल ना आच्छा नैबाव नायनो हागोन नोंथांमोनहा लाक्जारि बेखिनियानो आपडेटआ औ एमजियानै सोर सोरखौ फथायनो बिदि सिनजाफ्लेबाय थायोथाय आरो गावसो सिबाव मिथिगौ रिंखि फिसायनिया नाय नोंखौ फथायनो माबायदि खानाय सिनजालाबाय थायो नंनाय नङैनो सेस जागोनलै दे ओइ थामथि दङ बे उदालगुरिनिया मा नाममोनलाय गारलांनाया गोदो आरो जिखुनुआनो जाया सिनखांबाय आंबो सेर सेर एकदम मानजिजोबबाय माबायदि जाखोथाय दहाय ओमफ्राय स्ट्रेटना खालामजाबाय थानाया नै इसोर नैबेबो खानाय सिनगोनदां ओमफ्राय बै बिनानावसो आंनि नैबे